ओरैबायदि सासे हिनजाव जाय हिनजावनि देहाखौ माने रावबो हौवाया गुसु खालामनो हाया। ओरैबायदि सासे हिनजाव जायनो मास मोनसेनि उनावनो माने गावनि हौवाखौ सोलायनो नाजाबाय थायो। सासे हौवा जे माने बेहा सन्तुष्टआनो गैया, गोसोआ गोजोनानो। ओरैबायदि हिनजावनि बाथ्रा दिनै जोङो बे भिडिअनि थ्रुआव रायलायगोन। जाय हिनजावा सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे हौवाफोरखौ हाबा जानानै गावनि गोसोआ गोजोनबानो बुथार बुथार प्राय 19 हौवाजों माने हाबा जायो आरो लास्टआव थांनानै माबोरै हमजायो बे बाथ्राखौनो बे भिडिअनि थ्रुयै रायलायगोन। थुदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। पान्जाबनि भाटिंडा होननाय जायगा आरो बेयाव सासे 14 बोसोरनि बैसोनि सासे हिनजावसा गथ' जायनि मुङानो जाबाय लालावान। आरो बै लालावानखौ खोब उन्दै बैसोआवनो हाबा हरनायसै आरो हाबा हरनानै गासैबो खोब खुसियैनो हाबाया जालांबाय आरो बयबो माने खोब रंजा खुसि बे हाबाखौ सलायलांबाय। बिनि उनाव बे सिख्लाया थांबाय हौवानि न'आव आरो बै सिख्लाया उन्दैनिफ्रायनो जोबोद नायनो समायना, नाथाय लेखा फरा जेबो गैया, थेवबो बिसोरनि संसारा मोजाङैनो सलिलांनो हमबाय। नाथाय जेब्ला मास मोनब्रैसो जायो, मास मोनब्रैसो जानायनि उनाव बै सिख्लानि गोसोआव माने बै हौवानि थाखाय जि आवगायनि अननाय, बे अननाया लासै लासै माने खम जालांनो हमबाय आरो बै गथ'आ माने गुबुन हौवा सासे माने नागिरनो हमबाय आरो बिदिनो नागिर नागिर किसुदिन थांनायनि उनाव बियो सासे हौवा मानसि बिदिनो लोगो मोनफिनबाय आरो मोननायनि उनाव गावनि जि हौवा हाबा जानाय हौवाया बेखौ बियो मुलि होनानै बुथारनायसै आरो इमान थबनो बिदि हौवाया थैनायनि उनाव गामिनि मानसिफोरा किसुमाना खोब दुखु मोनबाय आरो किसुमाना सानबाय जे खाफालानो गाज्रि बिदि। नाथाय गोसो सिङाव बै हिनजावसा गथ'आ खोब माने खुसिसो जाना थादोंमोन, मानोना बिनो बे हौवाखौ नांला, बिनो गोदान हौवा नांसिगौ। बिनि उनाव बै हौवाजों थाबाय आरो थानानै बेजोंबो जेब्ला मास मोनब्रै मोनबा जायो, बिनि उनाव बियो माने बै हौवाजोंबो गोसोआ माने एरा एरा जालांनायसै। बे हौवाजों माने गोसो जला थानो, बै हौवाजों माने जेबो सान्तिखौनो मोनला बियो। बिनो आरोबाव गोदान हौवाखौसो नांबावो। बिदिनो बियो सोलायलांबाय थायो आरो सासे सासे बुथारलांबाय थायो मुलि होनानै। आरो बिनि बुथारनायनि सिस्टेमा सब एखे गोजा आरो जेब्लानो हौवाया थैयो खोब थाबनो माने ससाराव लांनानै फटाफट बिनि बेखौ माने सावनाय माबानाय खामानिफोरखौ क्लियार खालामो, मानोना जाहाथे रावबो बिदि प्रमानखौ मोना जे गावहा मुलि होना बुथारदों होननानै। बिदिनो सिरियेल जालांबाय थाबाय आरो 6 बोसोरनि गेजेरावनो बियो प्राय 19 हौवाफोरजों हाबा जानायसै आरो बे बाथ्राया लासै लासै पुलिसनि खोमायावबो खोनाहैबाय आरो गामिनि मानसिफोराबो सानबाय मा खोन्था मा बाथ्रा बिदि माने थैगासिनो दोङो, बि जायजोंनो हाबा जायो बिनो थैयो। नाथाय बियो जेरैखि जाया सासे आरो बिदिनो गुबुन हौवा रेडि खालामो आरो जेब्ला माने पुलिसा बे खबरखौ मोनो, बे जाबाय 19 नम्बर हौवानि केसाव जानाय बाथ्रा। बे 19 नम्बर हौवाखौबो बियो बुथारनानै ससानाव लांगासिनो दंमोन आरो बै टाइमावनो पुलिसफोरा फैनानै बेखौ सावनो होआ आरो बै मानसिखौ लानानै पस्टमर्टम खालामनो हगार हरो आरो हगार हरनायनि उनाव मिथिबाय जे बियो मुलिजोंसो थैदों आरो बिनि उनावनो बै लालावानखौ बै हिनजावसाखौ पुलिसा हमना लांनानै सोंख्ल'यो बाथ्राफोरखौ आरो सोंख्ल'बा मिथियो जे बे हौवानि नाम्बारा 17। होमबा नोंथांमोना साननानै नाय, सासे लेखा फरा रोङै सासे सिम्पोल नायनो समायना हिनजावसानि गोसोआव जुदि बेफोरबायदि गाज्रि इमान डेन्जारास किसुमान प्लेन हाबनानै थानो हायो। आरो बे बाथ्राया जाबाय पान्जाबनि बाथ्रा।
एसेनोसै आं नोंथांमोननो बेफोर माबाफोरखौ क्राइम रिपर्टफोरखौ मानो होयो मानो बेफोर स्ट'रिखौ खोनासंहोयो नोंथांमोनाबो मिथिना लानाया मोजां बेफोरबायदिबो घटनादि माने दुनियायाव जागासिनो दं जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।